खुलुमबाय बयनिसिमबो आंनि गुबुन मोनसे भिडिअआवहाय बयखौबो बरायहरनाय थाबाय। आङो दिनै नोंथांमोननि गेजेरावहाय मोनसे गोनां बाथ्रा शेयार खालामनो होननानै बे भिडिअखौ बानायदों। बेनो जाहैबाय बोथोरा जोंहा दासान्दि जोबोद गरम, साननि दुंनाया बारानिफ्राय बारा जालांगासिनो दङ। बे साननि दुंनायजोंनो मैया जोंहानावहाय मोनसे गेदेर जाथाय जानानै थांबाय। बे जाथाया बोरै जादों होनब्ला जोंनि किचेनावहाय मोनसे गेदेर अर जोंब्लावदों गावनो गाव। जोंहा गंसे लाइटार दंमोन, बे लाइटारखौहाय रावबो इउज खालामा, नाथाय माब्लाबा गोनांथि जायोब्ला माब्लाबा सलाय गैयाब्ला जोङो फोजोंनो होननानै लाबोनानै दोनदोंमोन आरोना। साननि दुंनायजोंनो गरमजोंनो गाव हारसिङैनो ओरैबायदि ब्लास्ट जादों, बियो सिरि जायाखै। साउन्ड जादों आरो न'फोरखौ हाफोरखौ मावग्लुंजोबहोदों। ओरैबायदि गोसा साउन्ड जादों। आङो सान्दों जोंनि कारेन्ट वेरफोरा बहाबा खामब्लावबायदां, बेरफुबायदां होननानैहाय आङो नायदिंदों। फेन सालायदोंमोन, फेनखौबो आं नायहैबाय माबाफोर जादों साननानै, नाथाय जेबो जायाखै। खाथियावहाय जोंनि आमाइमोन, जोंनि फादार जिरायनानै दंमोन। बिथांमोनाबो गोदाव सोराव जाजोब्बाय। मा जाखो, बहा मा बेरखो आरो हाया मानो मावखो, बिसोरबो पात्ता गैया। आं गोदाव सोराव जानानै आं नायदिंबाय थानाय समावनो जोंनि आमाइया होनबाय, किचेनाव माबा उखुन्दै खुबाय, नायहैद' माबार थांद'। बेनिफ्राय आं थांबाय, नायहैबाय। नायनानै जेराव लाइटारा दंमोन बे जायगायाहाय मा अरजों खामजोब्बाय। बिनि सेराव थानाय जि बायदिसिना जिनिसफोर दंमोन गासिबो खामजोबदों आरो अरा ब्लाव ब्लाव जोंजोबदों। आंनियाव ओरैबायदि गिनाय फैबाय, आं मा खालामगोन मा मागोन जानानैहाय दैखरनि दैखौहाय लाबोनानै सारै सारै होनानैहाय मा जोङो अरखौ खोमोरनो हादों। आं बेखौसो दिनै बुंनो नागिरगोन जे नोंथांमोननि गेजेरावहाय गोबां न'खरखौनो आं खोनाबाय, सोरबा बेखौहाय अर फोजोंनो थाखाय बाहायो, सोरहाबा गेस खाथियावहाय गेस स्ट'भआव दोनो। आं जेब्ला मैया स्टेटासआवहाय वाट्सएपआवहाय आङो शेयार खालामदोंमोन, अब्ला आं गोबांनिफ्राय मोनथिनो मोनदों। आं गिखांनाय फैबाय। जेब्ला बे लाइटारखौ सिलिन्डारनि खाथियाव दोनगोन अब्ला मा जागोन? सिलिन्डारा बेरफुगोन, ब्लास्ट जागोन। आं जोबोद गिनाय मोनदों आरोना। खाफाल मोजां जोंहा मैयानि दिनावहाय गेसआ जोबनानै दंमोन आरो जेराव अर जोंदों बे खाथियावनो जोंनि गेस सिलिन्डारा दंमोन। इसोरनि अननायाव जेबो जायासै। आं जोबोद गिनाय मोनदोंमोन आरोना। बियो जुदि ब्लास्ट जानायमोनब्ला जोंनियाव मैया गिदिर जाथाय जासिगौमोन आरोना। बिनिखायनो आङो नोंथांमोननि गेजेराव बेखौ आं लाबोबाय। बे जाथाया जिहेतु जोंनि न'खराव जानानै थांबाय आरो जों गुबुनाव जाया। बे जाथाया जादोंमोन साननि 1 रिंगायावहाय, जेब्ला आङो सानजौफुनि ओंखाम जाखांनानै थोरसि लथाखौ सुनानै किचेनाव दोनहैदोंमोन आरो दोननानै आं बायहेरायाव ओंखारदों। बे आं दोनखांनानै बायहेरायाव ओंखारनाय दसेनि गेजेरावनो बे लाइटारा ब्लास्ट जादों आरोना। खाफाल मोजां आं किचेनावहाय सिङाव थांनो मोनासै। जुदि थानायमोनब्ला आं मा जागौमोन आं मोनथिया। आं बेनिखायनो इसोरखौ हामबाय होनो, इसोरानो आंखौ बासायबाय। आं दा नोंथांमोननि गेजेराव बेखौसो बुंनो नागिरदों जे सोरबाफोर बाहायोब्ला लाइटारखौ बे गरमनि समाव बाहायियानो मोजांसिन। मानोना जों सानफेरा जे बे फिसा बुस्थुआ जों बेबायदि एसेबां गिदिर जाथाय जाहोगोन, बेखौ माब्लाबाबो साना। नाथाय जानो गोनांब्ला जोङो बेखौ रावबो मिथिया माब्ला समाव मा जायो। आं बेखौसो बुंनो नागिरगोन जे बेखौ जायफोरा सिगारेट बिरि सोबनायाव बाहायो आरो सानफ्रोमबो
गावसिनि पकेटाव लानानै बेरायो। बे गरमनि समायावहाय एसे सांग्रां जानाया मोजां आरो बेखौ लाथ'यैयानो मोजां होननानै आं सानो। आंनि न'खराव जिबायदि जाथाय जानानै थांबाय बेखौ नुनानै आंहा दासिमबो गिखांनाय फैयो। बेनिखायनो जोंनि न'आव जि जाबाय नाथाय आरो गुबुननियाव दाजाथों होननानैहाय आं बेखौ मोनसे गुसुं भिडिअ'नि गेजेरजोंब्लाबो आं नोंथांमोननि गेजेरावहाय शेयार खालामबाय। नोंथांमोना जायफोरानो नायबाय, जायफोरानो मिथिबाय, नोंथांमोनाबो शेयार खालामनानै होदो अननानै, जाहाथे आरोबाव जों गुबुनाव बेबायदि जाथाया जों दाजाथों। हामबायसै।